no teibo naitongnai joto hasteni lokorokno kha kaham tei hamjakmai yapharo sini tini chung press midoma phaimani ani chamber no chini borong gorang em komal koloi tongo tini chung press midoma phaimani kaisa nang karon jotoni sikha nero tei chini tipra hasteni joto lukurok siha answer ki subject dio tei jedio deputy PO ni post ni je examination miyawo ongni tongmani omo answer ki lekungoi tangkha nge bono teiwino जों दिनै मिटिं बुखायलायखा वर्कशॉप लायखा बसखांनि स्ट्रेटेजी बफ्रो जों एग्जामिनेशन खायमानाय बाहेराव डिस्काशन खायखा बत्रंनो सालायमानि तैयैनो दिनै प्रेस मिट पहिलाव सिनि टिटि एडिसि हाफां नि ओंगै हास्तेनि जत लुकरनो जे एग्जाम उंनि तंगावो उंनिया उंगै थांमोनि दुइटा डेट देफार उंगै थांमोनि बागै दुख प्रकाश खायो तानि हिंखे पहिलाव UPSC नि प्रिलिम एग्जाम तंगो 16 तारिखो ता फाइनाल सुलव कयजन स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन ते पब्लिक रक जे UPSC प्रिलिमिनारी एग्जाम रोनानि बागै 16 तारिखो शिड्यूल खायजा खायनबां डेट देफार खायदि प्रिपन खायदि बसखां तबदि होनै डिमांड खायखा इंगे जों accordingly boroni jehetu chiniti prasaro kabang mane experience tong UPSC exam borona hinai inge bono जों 9 तारिखो खायखा 9 तारिख खायबनि परे माने थंनो प्रिपारेशन नंजा ओ जरावो गोबांमा लेभेल नि होइते न्यूज मीडिया नि होइते क्वेश्चन आंसर की लेखनु नै खबर माखा खबर मामानि परे नाइसि लेखा नायलेखा वेरीफाई खायलेखा इंगे ओमो ओरिजिनल अंका इंगे जों बोनो इमीडिएटली जेने महाराजा सह सालायबै जों पोस्टपोन मा खायखा सिने ऑफिसर गोबां मा कष्ट खायखा गाहाम के एग्जाम कंडक्ट खायनानि बागै दिन रात निरक जतनि सिवा 27,000 कासाकासि जिनि कैंडिडेट दंनि बागै साम खायनानि अनेक कष्ट खायखा हियाबा जों आंसर की लेख मानि बागै बोनो कैंसिल खायबै मारक जों अरो आं किसा कग्रि छै सानानि मोसोगो 12 बसो गोबां मा जागा माहाय कॉम्पिटिटिव एग्जामिनेशन नि क्वेश्चन पेपर ऑफ लेखुंगो कोनो सरकार बाक्सा गसिबो बाक्सा गसिया जों एडिसि हाफां चिनि क्वेश्चन पेपर लेख मानि न गसिखा गे गसिखा माने तांबो जों स्कैम खायमानि स्कैम मानि चिनि ऑफिसर जेकुनु गदालै तंफानो जों बरनो प्रोटेक्शन होनानै कासनानि जाते पब्लिक डग एक्सपीरियंस कैंडिडेट डग सय मेरिट न जोग्य न चोकजाक बरनो माथों अमचिनि एडिसि हाफांनि नहरमो हानि बाङैनो जों खानामानि लगे न कैंसिल खायखा गे अरो जागावो पब्लिक नि होइते गोबां मा चिनि मीडियावो जों नोबो चिनि एडिसि हाफांनो हाया हमानि स्पेशली आनो सामानि चिनि एम रंनो सामानि जे बरक EM CM MDC रो तिप्रामा थानि गोबां मा नेता रो गदालजाक तंगै मानो बा तंग हायरहि हमानि रो बनोबा आं क्लियरिफिकेशन दनिना नाइ माने क्लियरिफिकेशन दनि मुसु जदि चिनि बिसियो केबो कुबुलजा गंखे जों अमो पोस्टपोन खायखामोंदे स्पेशली आं अ जागा कुबुलजा हंकित आं ओ एग्जामिनेशन नो पोस्टपोन खायदि नै सालायां खामो चिनि महाराज नबो जों सालायां खाम जों सिनि तंग मा खामो एलिगेशन फाया खो सानिनो जों फ्रम एक्शन नाखा बनि सिगाङो मीडियाव कोनो फाया खो जे आंसर की लीक हा हनै फाया खो क्वेश्चन पेपर से लीक मुहि फायदो पहिलावो कयेकटा मीडिया नि फेसबुक ओ नुखा कावगुमा सालायखा आरो नेव क्वेश्चन पेपर लीक मुहि सिसुय किंतु कॉन्फिडेंसली आं तावफोरनो सामाङो क्वेश्चन पेपर लीक निया आंसर की सी लीक जे क्वेश्चन पेपर लीक मुहि हमने बकुनो एविडेंस करे बेसलेस
যদি কেউ ভেরিফাই খাইনে মুসুকে ভেরিফাই খাইলে মেও হাইছি যে কোয়েশ্চন পেপার लेक वही सानाय न आं मीडिया नि बिसिं तै रिक्वेस्ट खायो नों प्रमाण दवै बस कामो तै फैदे चिनि अरनि ताबंनि क्वेश्चन पेपर बाय मिलि रय नाय कबै दे लेक खा किंतु आं पयतो साया जे क्वेश्चन पेपर लेक है किंतु आंसर की लेक खा हानि बाङै न जों कैंसल खायखा ओंगे जों अर जागाव ताबक दि सन्ना लायखा सिद्धांत ना लायखा जोंनि एम रक दं जों दिनै डिसकासन खालाय माने यागोल' जेहेतु जोंनि रिक्रुटमेन्ट बोर्ड जों चेयरमेन लायखा जोंनि बरं गोनां दाता महन जुमादियान बने एक्सट्रा बारजार जाग माने एक्चुअली जों बनो चीफ लीगल एडवाइजर हि तब माने और जगह जों बनो रिक्रुटमेन्ट बोर्ड नि चेयरमेन हनो इसना लायखा ओंगे जों एफआईआर खायखा लगे नो एफआईआर खायखा नेनि बनी क्लारिकल हिसाबै सामन खायने प्राइवेसी मेंटेन खायने बागै हनै बननो दायित्व लाय माने जागाव जोंनि दुई तीनटा एग्जामिनेशन पाइ थांखा एग्रीकल्चर ऑफिसर इंजीनियर ते नेनि PA2 नि एग्जामिनेशन पाइ थांखा आरो कोनो माने क्वेश्चन पेपर लीक माने कोनो प्रमाण करै एलिगेशन दं आं गसे एलिगेशन दं फियाबा अमा एलिगेशन बेसलेस कोनो क्वेश्चन पेपर लीक या जे जागाव जेरक्स खायो आ जागानि चिन्ह सिक्रेटली खायो तय फै दं ओंगे ताबं के डिमांड बाङै थांखना हयतो बनो प्रपोज रो बायखना हानि बाङै बनि चिन लीक मुहि जों दारना खायो एफआईआर खायखा बनि अगेंस्ट नेरो जतो नसि हा रुगुरं जाखा एरेस्ट खायजाखा बस सोबा पाइखा पाइने बाङै सोबा प्रस्ताव खायखा बहायरोबो बुमसा हाहि खनाव हायफाने जेहेतु इन्वेस्टिगेशन मैटर बनो सोबा बोसों साइमालिया सोबा नो बुमसा खाबो साइमालिया ओंगे जे मा जानाय जे आरो जागा इनवॉल्व नाय बतो इन्वेस्टिगेशन नि बिसिंति रंजाखिनाय ने बतो जों प्रेसार होय दङ टाइम टू टाइम जों प्रेसार होय दङ विभिन्न एंगल नि चिनि ओंगे हानि बाङै जों ताबो जोंनि रिक्रुटमेन्ट बोर्ड नि चेयरमेन जों कतालबो अपॉइंट खायनाय नोटिफिकेशन नखानाय दिनै बा खोनानि बिसिं जों पसिबल ओंखायके कताल रिक्रुटमेन्ट बोर्ड नि चेयरमेन बो जों डिक्लेयर खायनाय आपातत रिक्रुटमेन्ट बोर्ड नि चेयरमेन नि बनो जों नरै रग्राखा ओंगे ताबो बस कांगो जों बफ्र खायमना जेहेतु 27,000 कैंडिडेट 27,000 का एक्जेक्टली 26,261 एक्जेक्ट कैंडिडेट प्राय 72टा स्कूल 680टा रूम 72टा स्कूल नि 680टा रूम एग्जामिनेशन होनि दंबो ओंगे जों आसो गोबां मानो ताबो कम्युनिकेट खायवे एडजस्ट खायनायनि गोबां मा पब्लिक नि डिमांड दं नॉर्थ सेंटर खायदि साउथ सेंटर खायदि दलायबो सेंटर खायदि हि हमानि जदि जों वासौनाय बोसोर दिन बिसिं बनो जोन वाइज एग्जामिनेशन खायनाय हेंके टाइम नाङै थांनाय जदि ताबोनि शिड्यूल खायनाय हेंके जोंनि सामुं आसो करै सुदु क्वेश्चन पेपर चेंज खायनाय ने आसोसि ताबोनि जे क्वेश्चन पेपर आंसर की लिक माने बनो तो जों कारिलिया जे पब्लिक रोग ने डिमांड पब्लिक रोग सामने जों पहिलाव डिस्कशन खायहा जे क्वेश्चन पेपर दुईटा तीनटा खायनाय ने बेबा जों वानसका जेहेतु स्ट्रिक्टली प्राइवेसी मेंटेन होय दङबा कायसेबोनि चललायसिनाय हाय हनै जेले माने किंतु ताबक जों वानसका तिनि डिस्कशन खायखा तीनटा पेपर जों खायनाय एबीसी पेपर फर्स्ट कॉपी लिंक फानो सेकंड कॉपी बाय जों एग्जामिनेशन नाना बे क्वेश्चन पेपर सेटिंग कमिटी बो जों खानाय जदियो माने चिनि बिसि खायनाय माने एडीसी नि अपॉइंटेड बरो बाय खायनाय के तै गायसा जों जेमो थांनाय आरो नेव क्वेश्चन पेपर रेडी खायमानो आरो बोसों थांनाय इंगे आरो तैसे सिकुर इंगे बा ओ टाइम नि बिसि माना जाहंगे जों आरो बो थांनाय हायंगे बा जेकुनो इंस्टीट्यूशन आरो जागा जों बरनि ताम हसने क्वेश्चन पेपर प्रिपेयर खायमानो बोसोंनानाय पार कॉपी पेज नि बोसोंनानाय अम हायरो बरनि फीस स्ट्रक्चर जों ना हनाय एनआईटी फा हन्दी यूनिवर्सिटी फा हन्दी बा जेकुनो बायरेनि यूनिवर्सिटी फांखा जों बहाय वासौ लायखा सालायखा किंतु बर जागा खायनाय बो
कय दिननि बिसिङावनो फेक सोंबाय थानाय ओंगे जों सं लाइखा जुलाइनि बिसिं एग्जामिनेशन शिड्यूल खायफिनाय फैयाबा जों ताबाव सिनि सामं बम हायता के जों खायनाय बनि बाङै एग्जामिनेशन शिड्यूल खायमेयाखौ जेहेतु बसकाङाव पन्चायत इलेक्शन दङ बनि सिगां जों बाहायके कन्डाक्ट खायमोनो बनो जों सेस दानानै ओंगे अर जागाव जों तैबो बाहायके नैनि प्राइवेसी मेंटेन खायनाय बाहायके ऑर्गेनाइज खायनाय बनि बागैबो जों आलादा के तैबो वासो लायफिनाय होनै जों दै सुनना लायके ओंगे आं बायथाव अमनो सानाय जे सिनि एडिसी हाफां अर जागाव जों तामसनाय मेरिट ते निनि तामसनाय ट्रांसपेरेंट जों मेंटेन खायि रिक्रूट खायनि थांमनि जागा अमो इंसिडेंट ओंगै थांखा पब्लिक रो हैरानि ओंखा हानि बाङै चिनि जागा कैंडिडेट दंनाय एस्पिरेंट कैंडिडेट दंनाय रनबो निरोनि मीडिया नि बिसिंति सानि मुसुबो निरो दर्जनादि बसकानि बाङै रेडी इंदि कॉन्फिडेंस के फायदि जाते अर जागा नेता पेटानि निने एम सीएम नि बरो रोमंसि साख्रि मानायफोराव हि एलिगेशन चलै दंमानि रनो कुनु बख्रता हादि जों टोटली सिनि फैमिली न हंके मा फासी मेरिट बाय मा फासी होजाने हि सिनि फैमिली न हंके परीक्षा से सिरोरया तानि के आनि बाटी जा निने दिल्ली परीक्षायो बनसा सांग तारो दि हिमाहो तानि के नगर मेरिट बाय मा फनो उलो आं सि बेर जानाय एटलिस्ट तारो दि हायरो हिसि सिनि गोबां रिलेटेड मङ चेयरमैन सानि बसाजोबो दङ बायरे परीक्षानि र गे अमा केसि जों मेंटेन खायो दङ जाते जों एलिगेशन निया नातै गे चिनि टीटीआरसी हाफां जत तिप्रासानि हामख्रानि बागै जों बाहायके कताल ऑफिसर छनामानो बसि चिनि नाहरम साबजिडियो ते डेप्टी पीओ जों तानि नाना हि दि सन्माना खाबाय पहिलावनो जों नो फायखा चिनि ऑफिसर बाय सामं तांनि हिके गोबांमा ताक साबजिडि लेवल निरो मीडिया दंनाय र थाङै नायदि बरनि कुनो माने ऑफिसर नि एलिजिबल इंया तार परिबो जों बरनो रेस्पॉन्सिबिलिटी रवै माकं तानि के चिनि जे स्टाफ नि बिसिङो उपाय करे जों वासो का एटलिस्ट ऑफिसर लेवल न गोरों ओ बरनो जों अपॉइंट खायनाय सिलेक्ट खायनाय मेरिट बेसिस हाय होनै जों परीक्षा नाखा जाते जों कोनो स्टेट नि कोनो टीसीएस ऑफिसर से कम या नातै जों एडीसी सालावै जों लासिउ चिनि जेडिउ न दिनै डीएमओ मीटिंग थांनि हि हंके डीएम बाय उ कोनामा ओ मीटिंग ओ हंके आसरो जागो बकक साइबो कोनो खना जाय आं दे बनि गतना तमाबा सिनि ऑफिसर रो एलिजिबल इंया जे डीएम बाय फेस टू फेस कक सावने जे कोनो स्कीम नि तै जे कोनो गवर्नमेंट नि रेगुलेशन रूल नि बाङै कक सानि के बरनि कोनो नॉलेज गरै हानि बाङै एडीसी नि स्टाफ ऑफिसर माने लॉकडाउन खायजाव गे जों नायबो चिनि साब जेडिओ ते डेप्यूटी पीओ रिक्रूटमेंट खायै जाते जों बनो प्रॉपर ट्रेनिंग गाहाम बायरे वाचिनि दिल्ली निनि हरियाणा निनि पुणे हाई इंस्टीट्यूशन निनि एडमिनिस्ट्रेटिव नि ट्रेनिंग सेंटर गाहाम वरवै जों बर बाय चैलेंज खायनाय बरनि से गोरोंखौ खायनाय हायसि चिनि वा सम इनके अर जागा ताबो इंसिडेंट नङै थांहा बनि बांबो बारबा नों नाकार मा सावो फायदि बसकांगो जों गाहाम के खालेने निरबो पब्लिक नबो सजेशन कंस्ट्रक्टिव सजेशन रो दिहनै आं पबनि मुसुबो सुरु नेगेटिव सिमिया सामं तांनाय बनो तामसनाय देरावो जों काहा सामं खायनि हबनो इंसिडेंट नङै थांहा अमहाय गतना थांहा ताबाव जों एफआईआर बो खायजा बय जे रिलेटेड बतो इन्वेस्टिगेशन बिसिंति मा जासिनाय इनके फायदि चिनि एम नि कोक्ति किसा कप खाना लायनाय